खुलुमबाय आंनि बे स्वrang लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोननो आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। नोंथांमोननि गेजेराव दुखु मोनदों आङो जाय बुरिया बा जाय आबैया आंजों कल रायज्लायदों जोबोद दुखु। नोंथांमोनाबो माखासे कल रेकर्डखौ खोनायाखैबा आइ बटनाव थांनानै नायहैनो हागोन। माखासे बाथ्राया बेनो जोबनो गैयै दं जोंनि बर'नि जाथाया बायदि माने जिखौ मावथावै बेखौ मावनानै दिन्थिनाय, जिखौ खोनायो बेखौ खोनानाय आसुरित खाथ्रा मानसि दं नामा जोंनि बर'नि गेजेरावबो। एफा गियानि होननानै जों बुङोमोन जोंनि बर'खौ, दा माबोरै गाज्रि जाखो? गावनि बिमाखौ नासयनाय, सोरबा हौवाजों हाबा जाखानानै गारनानै थांनाय, गथ' थासेयावबो आरो हिनजाव थाखानानै आरो गुबुन हिनजाव गोसोथोबावनाय, सोरबा बांगाल हौवाजों थांनाय, सोरबा सिख्लानि रेप जानाय, जोबनो गैयै जोंनि बर'नि गेजेराव मानो बेफोरबायदिखौ नुबाय थादों? अनलायनो रोंला नामा जोंनि बर'आ? जाथाय गोबां मानसियानो गोरोन्थि मावो, नाथाय मालायनि मोनसे गोरोन्थिखौ नुनानै जों बुजिनोसो नाजानांगौ। जों गोबां दा भिडिअ नुदों, सोरनिबा प्रब्लेम, सोरनिबा इदि मावनायनो जोङो नुनानै जों बुजिनोसो हानांसिगौ। जों गोबां मानसिनावनो मबाइल दंसै, नङा होमबा? सासे मानसिया न'खराव ओरैबादि जाथाय जालांबायनो, मा बिनि न'खरा मा जागोन? लेथेर फेथेर जाबाय होननानै मिथिखायो, नङा होमबा? सासे हिनजावा हौवाखौ गारना थांबाय, गथ' गोनांखा, दिनै बे गथ'फ्रा मा जागोन? नङा होमबा? आरो बे न'खरा मा जागोन? हौवायानो गारना थां, हिनजावानो गारना थां, बे न'खरा मा जागोन? गावबाय, लेथेर फेथेर जाबाय, माने बहुद दुखुनि बाथ्रा। जों बेफोरबायदि गोबां बायदि जों भिडिअ नुनो मोनो। बेफोरबायदि काहिनिखौ जों नुनानै न'खर गावनायनि लामा होननानै जों सिनाय मोनो। दिनै नोंथाङा बेफोरबायदिखौ नुदोंब्ला, मालायनि जाथायफोरखौ नुदोंब्ला, दिनै गावनि बिमा गोथारखौ माने बेफोरबायदि खालामखो? गोबां बाथ्रा थायो, अननांगौ। दिनै बै आइ आरो आफामोनासो जोंखौ जोनोम होबाय, नङा होमबा? नाथाय खायसे बिमायाबो ओरैबायदि दं, खिन्थु गाज्रिथारमोन। बिमा उन्दै दं, खायसे बिमा गेदेर दं। बिमा उन्दैनि अननाया बेलेग फारागथि दं, बिमा गेदेरनि अननायाव बेलेग फारागथि दङ। नाथाय होमब्लाबो गावनि बिमा असेयावबो खायसे गथ'फोरखौ अनसायनो रोङा। गोदोनि जाम्बि माखासे दं, फरायनो रोङा, बिसोरो माखासे बेफोरबायदिनो अननो रोङा। खायसे माने सोलेरजों गेलेनानै ओंखारनाय सानो गोसोआव। खायसे बिमाफ्रा बेफोरबायदि गथ'खौ अनसायनो रोङा, बेफोरबायदिया आं नुबोबायबो। नाथाय होमब्लाबो खायसे बिमाया जोबोद अनफावरि, अनोबो। नाथाय बिमाया सासे फिसाखौ 9 माह लानानै फेदेरबाय। 9 माह मोननायनि उनाव दिनै बिमाया जोनोम होनायखाय जों संसारखौ नुबाय, प्रिथिबिखौ नुबाय, आरो मानसिनि गाज्रि मोजांखौ नुबाय जोङो। दिनै बै बिमाया मानि दाय जाखो? बै बिमाखौ जों अननांगौसो ना, अननांगौ। अननाय लाबोलाय नोङो। जाय नोंनि बिमा असे नङा, बिसोर नोंखौ बांसिन अनगोन। आरो जाय नोंनि बिमा असे, बिसोर नोंखौ अनसिनबावनाय नङा। जाय बिमा असे नङा, बिसोर अनसिनबावगोन। मानो होनबा जाय मोजाङा अनगोन, जाय गाज्रिया गाज्रिखा। होमब्लाबो बेखौ माने ओरैबायदि बदनाम नाम होदों, माने आं दुखु मोनदों आरो दा बुंना लाना फैनाय बादि जायो। सासे बिमाथारखौनो माने बिमानैनि फिसाजोनाव थांदोंना मा होनदोंमोन, बिनाव सप्तासे थांदों जाहैदों। सप्तासे आलासि जाहैदों, लिंहरनायखाय थांबायनो। बिनिफ्राय न'आव फैफिनब्ला फिसाजो आरो बिजामादैया लाखिया होनना बुंबाय। होमबा नों मा सानखो? बुरैया आंनो देख खाथि आंजों रायज्लायना बुंखाबाय, माने न'आवनो सोनो होला, न'आवनो हाबनो होला, न'आवनो थानो होला, आंखौ होखारबाय। होमबा नायदो बेसेबां दुखु नांथावना। दिनै बुरैयाबो होखारजाया, बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हानाय नङामोन। आंबो जोबोद दुखु नांदों, जोंनि बर'नि गेजेराव मानो बेफोरबायदि जायो? सासे बिमाथारखौबो नासयनाय, सोरबा हौवाखौ नागारना थांनाय, सोरबा बांगाल हौवा गोसोथोनाय, गुबुन जाथिजों माने एना एनि बदनाम बायदि रोखोम। मा जोंनि बर'नि आखला बेनो नामा? जों मालायनि गाज्रि आखुखौ नुना जों सोलोंनो नांगौ मोजां। आरो जाय उन्दैफोरखौ नुदों गाज्रि आखु, बेफोरखौ जों गियान होनांगौ। जों मानो बेफोरबायदि गाज्रिखौ नुबाय थानो मोनबाय थादों? जों गाव गावखौनो साननांगौ, जों माबोरै थांदों, जों माबोरै थाङाखै, जोंनि गोसोआ माबोरै सोलिदों, आंनि गोसोआ बोरै रागाजों थांदों ना मोजां थांदों, बेखौ गावखौनो सिनायनो नाजानांगौ। बेफोरबायदि खालामनाया गाज्रि जादों। नाथाय नोंबोथ' टेस्ट नायाखै, बेखौ कर'ना मोन्दों ना मादों। आरो बे गामि एलेखा जुदि गामि एलेखा बायदियावनो जुदि आलासि जाहैदोंब्ला, बेखौ मानो आरो बेफोरबायदि खालामनो, कर'ना मोन्दों होननानै बरनाम खालामनो मानो
होखारखो रायजोला क्वारेन्टाइन बानाय दोन क्वारेन्टाइन बानायाबा जेनेबा न'नि बारियावनो एक्सट्रा दोन जुदि कर'ना नांजानो गिदोंब्ला मा बिदि होखारनाया गाज्रि जादों अबाव थांना थाहैनांगौ बियो माखौ जाना थांना थाहैगोन आरो सोरखौ अनखांगोन ओमफ्राय अबे जायगायाव उन्दुगोन बियो दिनै बेखौ दिनै होखारबाय आरो साबैसे मानसिनाव बिफायना जागोन आरो जोंनि बर'नि गेजेराव बिफायना जाग्राफोरखौ जों बेसेबां अनो आरो नुयोबो आरो थाइसे थाइनैखौबो मदद खालामो जों नुबोनो मोन्दों दिनै बे बुरिया दिनै सासे फिसाजो बा बिजामादै थानानै मानो बेफोरबायदि होखारजाखो दा बेखौ होखारा माने बे न' बां गैला बे आलाय सिलाय जाखासिगोन बेखौथ' जों बुजिनो हायो बेबायदि खालामनाङामोन जोबोद दुखु नांदों दिनै रेनु बसुमतारीखौ अयनाय खालामनायनि सायाव सासे बिमाथारखौनो खिन्थु आंनि आबै महर बियो दिनै बिनि फिसाजोआ बिमाखौ नायोब्ला बिनि फिसाजोआ बेसेबां बोजोंनि जागोन अननांगौसोमोन आरो गोबां खोथा बुंबावदोंसो बुरैया फिसौलाफोरखौबो बाहाय फेदेरै अननानै फेदेरबावबायनो दायो आरो होखारबाय दुखु नांथावना आं जोबोद दुखु मोनदों बेफोरबायदि खालामनायखौ आं मोजां मोनाखै जोंनि बर'नि गेजेराव माने बेफोरबायदि समस्या नुजायोबा जोंबो मोजां मोना जोङो सासे इउटुबार जों माखासे जोंनि गियान गैयै मानसिफोरखौ जों बुंनो लाना फैयो आरो माखासे जाजायैफ्राबो जाहांहां बेफोरबायदि गाज्रि साननानै दंब्ला बेफोरबायदिखौ नुदोंब्ला दाखालाम पाप जायो अयनाय जायो नोंबो जुदि मालायजों अयनाय खालामजाबा नोंनि गोसोआव बेसेबां दुखु मोनगोन जुदि नोंबो सासे बिमाथारखौ बिदि खालामदोंबा नों बेसेबां दुखु मोनगोन बेफोरबायदि खालामनाङा अननांगौ दा बेनो बाथ्राया अनलायना थानायासो बयनिबो देरसिन धोरोमनो जेरै धोरोमखौ फालियो अनलायनायानो देरसिन धोरोम दा रायजोफ्रा मा बुङो कमेन्टआव खिन्थाबानो जाबाय आं दुखु मोननानै बेखौ लाना फैनाय जाबाय खिन्थु माखासे रायजो राजाफ्रा बेफोरबायदियाव थाङा आरो जों माखासे गोरोन्थिफोरखौ नुयोब्ला बेफोरखौ जों गियान होनो हादों आरो मोजां जादों गोजोन्थों माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बिबाय